फैबाय थानाय बिसायखौ थिखौ लानानै बिटिसि ओनसोलाव दुंहाव बार बारगासिनो। बे समावनो सासे बर' बिमाया थांनाय 17 बोसोराव जेबो सोलायनायखौ नुनो मोनाखै होनना दुखु मोननाय फोरमायदों। फैदो बिदिब्ला बर' बिमानि दुखु फोरमायनायखौ खोनासंनि। बिपिएफफ्रा ओरैबायदि मोजां मोजां खोथा बुंनानै जोंखौ ओरैबायदि बुंदोंमोन ना, जोङो दिनै बिपिएफनि खोथा लानानै जोङो मोजां जागोन नंनानै लामाफोरबो मोजां जागोन नंदोंमोन। गथ' गथायखौ जोंहा फरायनो थाखाय थांनो सुबिदा जागोन नंनानै दिनै लामा सामाखौ मोजां खालामना होगोन बायदि मोनदोंमोन जोङो। दिनै जोंखौ 15-16 बोसोरानो जाबाय जोङो दिनैसिम जों बे बिपिएफनि बिमुंथिखौनो जों नुवाखै। दिनै मानो होनबा नुवाखै माइनि दिनै जोङो गावनि हारिखौनो जों मुगैनाय बायदि मुगैथाव जानाय बेबायदि खालायनानै जोङो गावनि हारिखौनो गाव मुगैलायनानै मोनसे दाबसे जायगायावनो जों खौसे जायाबालानो दाब मानसिफ्रा बुंनायफ्राय जोङो बिपिएफनियाव होदोंमोन। माबाफोर मोनसे जागोन नामा, माबाफोर मोनसे उफायफोर होगोन नामा नंदोंमोन आरो जोङो। दिनै जोङो गथ'फ्रा दिनै जोङो उफाय गैया, बन फाननानै जायोबाबो दिनै जों गथ'नो साइकेल गंसे बायनानै होनो हाया। माइरंसो बायनो ना साइकेलसो बायनो, दिनै गथ'फ्रा मा होनबा मोनसे साननायफोरखौनो जोङो गथ'फोरनो होजोबनो हाया। दिनै बिमाफोरनि सिगाङाव बुङो फिसाफ्रा, आइ आंनो साइकेल नांगौ, माजों होनो आइया? बन बजासे रुजुनानै लाङोबा दिनै जोङो माइरं सेरसे लाबोनो ना मैगंसो लानो? माइरं सेरसे बायोबा जों मैगं फारसे गैया। दिनै होनबा गथ'फ्रा मा होनबा र'आय उनाव उफाय जायोबा बजाब्रैसो जुदि लाङोबा एसे उफाय जागोन नामा? एसे 100 बा 50 दोननानै जों जमा खालायनानै उनावहाय उफाय खालायनोसै नामा? गंसेसो बायनानै साइकेल बोरायखौनो बायना होगोन दे, साननैसो बा मास मोनसेसो बा मोननैसो नेथ' अबाफ्रा हाजिरा मोनगोन नामा बिदि सानो आरो जोङो। दिनै जोङो दाथांसै दिनै एथ' बोसोर जाबाय, 15, 16, 17 बोसोरानो जाबाय आजिसिम गैया। दिनै मानो होनबा जोङो राहाफोरबो मोनगोन खोमा नंदोंमोन। दिनै बेमार आजार जायोबा लामानि थाखायनो जोङो दिनै साइकेलजोंबो मालाबा समाव ग्रं खुरग्रांनायाव सांगिनानैसो लांनांगौ जायो 3, 4 जों बेमारिखौ। ओमफ्राय अबेबा ससेयाव मोजां, अबेबा ससेयाव गाज्रि। दिनै होनबा साइकेल होननाय बुस्थुआ नारनानैबाबो थांजायोमोन होनबाबो हाबावा। दिनै होनबा दैया खुरग्लुंजोब्बाय। दिनै जोङो माबा मोनसे ओरै सानबावदों, एथ' बोसोरखौ जुदि जोंखौ मदद होआखैबा जोङो दिनैसिमबो जों मालाबाबो मदद मोननाया मिसासै। बेखायनो जोङो बे समनि थाखाय बे एबसुनि थाखायनो जोङो मदद होगोन बायदि मोननानै दा जों एसे मोजांनि थिरिङाव फैनाय जादों आरो। दिनै मानो होनबा चेयारमेना बोरै, जोंबो सानदोंमोन मा चेयारमेना जेखौ बुङो बेखौ जों नंगौ होननानै सानदोंमोन। चेयारमेना मा दिनै गावनि मालाय न'खरनि खोथाखौसो लानानै मालाय फिसा-फिसौनि थाखाय फरायनो थाखाय बा माबावबा थफ्लाफोर दोनदों खोमा, दिनै जोंनि थाखाय उफायखौनो होआ। दिनै गरिब दुखिया होननानै जोंखौ गोदै होननानै बुङो। दिनै माबाफोर नांगौ होनबा जोङो होयो, होनायनि गेजेरावबो जोंखौ थगायोबा होनबा जों मा उफाय खालायनो? दिनै बेखायनो जोङो मोनसे बिबुंथियाव जों एबसुफोरनि थाखाय जों मोनसे गोख्रों लामा लानो सानदों आरो। खस्थ' खालायनानै जिखिनि बाला ग्रेभेल गारनानै होदोंबाबो जों बेखौनो एसे एनै मदद होदों होननानै जों लामायाव एसे गोदान सरखार मानो नाङा जोंनो? एथ' बोसोरखौ जोङो गोजामखौनो होसोदोंमोन, दिनै जोङो गोदान सरखारखौ जोंनो नांगौ होननानै साननाय जाहैदों आरोना। बे गोदान सरखारखौनो जोंनो नांगौ। मानो होनबा गोजामादि जोंखौ इसिबां बोसोर जाबाय जोंखौ नायफिनाखै, दिनै बै गोजामखौ नायफिननोबा जोंबो बिदि गोदान नागिरामोन। गोदान सरखार नांगौ जोंनो दा। दिनै गारि मथर बेमार आजार जायोबाबो जों गारि लांनो हाया, साइकेलजोंबो नारनानै लाबोनो हाबावा। मालाबा समाव बेमारि मानसिखौबो सांगिनानै लाबोनानै बाननानैसो लाबोनांगौ जाहैयो। बेखायनो जोङो गोदान सरखार लुबैफिनदों आरो। होनबा जोंखौ बहुद गोरोन्थि खालायखाबाय आरो जों बिराद दुखुबो मोनखाबाय। दिनै जोंखौ नायफिननाय होननायानो गैया बिसोरनो। मानो होनबा दिनै जोंखौ नांगौ होननानै बोजबनानै लांगोन, मालाय गावबागावनो मन्थ्रिया जाबाथाय मालाय गावबागाव फिसा जमा थाहैगोन। मानो होनबा बिसोरो बिदिनो गोदै बुंनानै गावसिनियाव बाहायखांबा उननि फारसे जोंखौ नाया। मानो होनबा गावसिनि फारसेल' बोसो। मानो होनबा जोंखौ दिनै रायजोखौ भट जेला सफैगोन होनबा गोदै रावै बुंगोन, फिसा फिसौनि थाखाय मोजां एसे एनै गांसे गांनै एसे बारायगोन नंनानै बुङो। दिनै जेला भटआ जोबो होनबा जोंखौ नायफिन जानानै बिदिनो मालाबा आरो बे बन रुजुनायखौनो लाफिननांगौ जाहैयो।